खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ। दायो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे सर्ट आपडेट लानानै फैदों। दायो बर'नि एक्टर सुबर्ण बसुमतारीनि ससियेल मिडियायाव भाइरेल पस्ट गोसारगासिनो दङ। मानि जाहोनाव बेफोरबायदि फोसावदों बेखौ दासिमबो मिन्थिनाय जायाखै आरो बेखौ फोसावदों उत्तरा एस.बि. बसुमतारी होननाय सासे फेसबुक पेजआ। बेवहाय बिथाङा लिरनानै होदों, सिगां बिदि आखलावनो जेलाव सोजाखांबाय। हिनजाव गुन्दा, हिनजाव थोनो रोङै सासे सानै, हिनजावा थोआ बिसि फिसा नखर संसार थाखाना मालायनि हिनजावनि लाइफ बरबाद खालामनो नागिरदों। नोंबायदि मानसिया मोजां थैया, खर'आव एम्फौ दैना थैगोन आरो आंबो नोंखौ ओरैनो हगारखाया सुबर्ण गुन्दा। थ' बेबायदि लिरनानै फोसावदों आरोना। आरो बे फोसावखांनायनि उनाव सुबर्ण बसुमतारी बिथाङाबो मोनसे पस्ट फोसावदों जेराव बिथाङाबो लिरनानै होदों, बे गथ'आ सिगाङावबो फासायना जेल जाहोखांबाय, आरोबाव खेबसे नै रायजोफोर आंखौ माबायदि होबावदों, बिदिखौ मा खालामनांगौ दे। बिमानाव फन हरदोंमोन आं, न'आव गैया मानसिया होननानै बुंहरदों। मा खालामनो सानदों बे गथ'आ जावले जावलेनो। थ' बेबायदि होननानै बिथाङा फोसावदों। थ' मानि जाहोनाव बेफोरबायदि फोसावदों दासिमबो मोनथिनाय जायाखै। जेब्लासिम फोसावग्राया माने उत्तरा एस.बि. बसुमतारीया क्लारिफिकेसन होआगौमानि जाहोनखौ मोनथिनाय नङा। जेब्ला बिथाङा खोन्थागोन अब्लासो मोनथिनो हागोन। लोगोसे बिथांमोननि गेजेराव मा जादों मा जायाखै बेखौथ' रावबो बुंनानै होनो हानाय नङा। बिथांमोनासो मोनथिसिगौ बिथांमोननि गेजेराव मा जालायदों।